खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों नोंथांनो लानानै फैदों 16 अक्ट'बर 2025 नि सानफ्रोमबोनि राशिफल। फै जों मिथिना लानि नोंथांनि साना माबादि जागोन मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनदांगोन। नोंथाङा गोदान खामानि मावनो थाखाय आगान लानो हायो। खरसाया बांनो हागौ, नाथाय आयावबो बांगोन। बिमा-बिफानि सावस्रिया साबसिन जागोन। खामानिनि बिबाना बांनो हागौ। जिउनि लोगोरिजों सम थानाया गोजोनथाव जागोन। वृषभ राशि, दिनै नोंथांनि जिउआव गोबां सुखु-खुसि थागोन। नोंथाङा गेदेरफोरनि बोर मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। गोसोआरि आदबजों लानाय आगानखौ ला। जिउनि लोगोरिजों सम हगारनाया दिनै मोजां जागोन। मिथुन राशि, दिनै नोंथांहा मुड स्विंगफोर जानो हागौ। सोरबा मोजां मोनग्राजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। सहायना था। रमान्सनि थाखाय खाबुफोर मोननो हायो। हाबा जानाय सुबुंफोरा गोसो होनांगौ, नङाब्ला गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ। कर्कट राशि, दिनै रां आरजिनायनि खाबुफोर थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों माखासे दावराव-दावसि जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम गासैबो मोजां जागोन। नोंथांनि सोरजिलु सानस्रिखौ मावख'आव बाख्नायनाय जागोन। जानो हागौ मोनसे दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सिंह राशि, नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। धोन बुथुमनाय समाव सांग्रां जा। नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। सोरबा सिनायजानाय सुबुङा नोंथांनिफ्राय दाहार लानो हागौ। सानखांनायनि उनाव थिरांथा ला। जिउनि लोगोरिजों गोदै सम बारगोन। कन्या राशि, दिनै नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथाय। नखराव सम हगारनाया गोसोखौ गोजोन होगोन। फालांगियाव मोजां खौरां मोननो हागोन। खामानि मावग्रा थाखोआ दिनै जाफुंसार जागोन। तुला राशि, दिनै नोंथाङा फोथायथि मोनगोन। केरियार दानायनि खाबुफोर थागोन। जुलियारि जिउआव गोजौ गाहाय जानो हागौ। सोलोजों खामानि माव। वृश्चिक राशि, गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां मोनगोन। रां थिसननायाव सांग्रां जा। खरसानि बांद्राय जानाया सोमोन्दोआव गाज्रि लाबोनो हागौ। बाजेटनि फारसे सांग्रां जा। धनु राशि, नोंथाङा गावारि आरो जिउ राहायारि हेंथाफोरखौ सुस्रांनो हागौ। दिनैनिफ्रायनो दोनथुमनायखौ जुरिजेनोब्ला गाहाम जागोन। रोंग'थि गोनां सुबुंफोरनिफ्राय नोंथाङा लामा दिन्थिगोन। लोगोफोरजों सम बारगोन। मकर राशि, नखरजों सम हगार। बेयो नोंथांनि गोसोखौ साबसिन खालामगोन। खामानि थिलियाव नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां फिनजाथाय मोनगोन। मोनसे गोदान सोमोन्दोनि जागायनाया जाथावना दं। कुम्भ राशि, मावख'आव माखासे जेंनाफोर थानो हागौ। रां थिसननायनि सिगां गावनि नखरजों सावरायना ला। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिया नोंथांखौ हेफाजाब होगोन। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोनथाव जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। जायफोरा साख्रि मावो बिसोरनो मोजां खाबु मोननो हायो। फरायसाफोरा गिनायखौ बिसोरनिफ्राय साबसिन जानो होनो नाङा। नाजानाया जाफुंसारगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 16 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि? राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।